बेखौ जोङो प्रश्न खालामदों दा बेनि थाखायनो गंनैबो इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनिसिम जोङो स्ट्रं डिमान्ड एबसुनिफ्राय आरो फरायसाफ्रा जोंजों जगाजग खालामदों गोबां स्टाफसफ्रा जोंजों जगाजग खालामदों बियो अयनाय जादों होननानै बियो अयनाय जादों दा बेनि थाखायनो थाबैनो माने उइथड्र खालामनांगौ आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लादों जे थाबैनो खुलुमबाय मानगोनां रायजोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय साननैसो सिगां जोंहा जोंनि बिटिसिनि CEM मानगोनां हाग्रामा महिलारि सारा 6टा जनजातिनो ST होनो नागिरनायाव NOC हरनाय बे NOC खौ उइथड्र खालामनांगौनि जोंनि ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन्सफोरा बड'लेण्ड इउनिभार्सिटि टु BTC सेक्रेटारि एसेम्ब्लिसिम मोनसे रेलि लादोंमोन नङा होमबा तो बेवहाय रागाजों आनफर्चुनेटलि सानस्लाबनो हायैयाव मोनसे जालांनाय जाथाय जितु एसेम्ब्लि फैनाय जाथाय बे जाथायाव जोंहा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रारनि आखाइ दं होननानै मानगोनां हाग्रामा महिलारि सारा मोनसे स्टेटमेन्टनि गेजेरजों रोखायै बुंदोंमोन आरो बिथांमोनखौ रिलिज होनायनिबो खोथा बुंदोंमोन नङा होमबा दा दिनैहाय गमामायै फाइनालि क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर डिमासा दैब्रां बसुमतारी आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि डक्टर सुबुं बसुमतारी बिथांखौबो रिलिज होबाय आरोना तो बिथां सानैखौ रिलिज होनायनि हेंथायै एबसुनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारीनि गोख्रों बिबुंथि नोंथांमोना खोनासंलां बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो क'क्राझार इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर बिथांमोना माने रिलिज खालामनाय जेनाखि अर्डार बेखौ जोङो नुनो मोनदों आरो बियो जोंनि आखायाव सफैदों थारैनो दिनै जिखिनि दाय जाबसिननानै जिखिनि नंखाय एलिगेसन जाबसिननानै बे सानै जेनाखि रेजिस्टार बिथांमोनखौ रेजिस्टार पस्टनिफ्राय रिलिज खालामनाय अर्डारा जोंनि थाखाय गनायथाव नङा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा आरो इउनिभार्सिटि गंनैनि फरायसाफोरा बेखौ माब्लाबाबो गनायनो हाया बे बाथ्राखौ जोङो फोरमायदों बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा आरो इउनिभार्सिटि गंनैनि फरायसाफोरा बे रिलिज अर्डारखौ जों अपोज खालामो जों बिरोधिता खालामो आरो गोख्रोङै जोङो दाबि खालामदों जे जेनाखि रिलिज अर्डार दिहुनदों गंनैबो इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर बिथांमोना थाबैनो बेखौ उइथड्र खालामनानै लानांगौ बिथांमोना मिथिनानै लानाया गोनां जे माने बे गंनै इउनिभार्सिटिया जोंनि जाथि दानाय जोंनि हारि दानाय जोंनि बर' गेरेमसा हारि दानायजों सोमोन्दो थानाय बियो गंनै इउनिभार्सिटि बड'लेण्ड इउनिभार्सिटि होनोबा सोमावसारनायनि गेजेरजों मोननाय बियो मुंख्लं जानायनि गेजेरजों मोननाय बियो मोनसे गंसे इउनिभार्सिटि आरो क'क्राझार इउनिभार्सिटि होनोबा सिगाङाव क'क्राझार कलेजमोन बे कलेजनिफ्रायनो जोंनि जेसेबां सोमावसारनाय जोंनि जेसेबां दैदेनगिरि जोंनि जेसेबां रेभुलिउसन आरो जोंनि जेसेबां जाथि दानायनि बाथ्रा जोंनि जेसेबां माने गेरेमसा हारि दानायनि बाथ्रा जाथि रैखाथिनि बाथ्रा बे कलेज बा इउनिभार्सिटिनिफ्रायनो जादों दिनै बे इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर बिथांमोना गुदि गैया खिथा गैया माखासे पलिटिकेल मटिभेटेड इनस्टिगेशन आरो माखासे पलिटिकेल मटिभेटेड माखासे कम्पालसन बा सोरनिबा बिथोनखौ लानानै जेनाखि बे सानै भाइस चेन्सेलरखौ रिलिज खालामनाया गमामायैनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जादों जोङो बेखौ बुंगोन गले गले बेखौ जोङो रोखायै बुंनो हायो आरो नोंथांमोनाबो मोजाङै मिथिगौ जे 29 नभेम्बर खालि बे इउनिभार्सिटि गंनैनि फरायसाफोर आरो गुबुन गुबुन इउनिभार्सिटि बा कलेजनि फरायसाफोरा शेड्युलिं इस्यु बा मोनद' हारिनि ST होनो नाजानाय आसाम सरकार आरो दिनैनि नैबे काउन्सिल गभर्नमेन्टनि जेनाखि NOC नैबे मेटारखौ लानानै जेनाखि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय जागायनानै बड'लेण्ड सेक्रेटारियेटसिम जे धरना हाबाफारि बा रेलि हाबाफारि लानायाव ओइदिनखालि माबा मोनसे इन्सिडेन्ट माने दुखुनांथाव इन्सिडेन्ट जादों जि जाथाया जानो नाङामोन आरो बे जाथायखौनो दाय होनानै BTC सेक्रेटारियेटनिफ्राय BTC एसेम्ब्लि बा BTCनि केबिनेट माने हाउसआ डिसिसन लानानै बै बिथां रेजिस्ट्रार सानैखौ रिलिज खालामनांगौनि थाखाय गंनैबो इउनिभार्सिटिनो लेटार गांसे लिरहरनायखौ जों नुनो मोन्दोंमोन नाथाय दिनै सेक्रेटारियेटनिफ्राय लिरहरनाय जेनाखि लेटार बेबो मोनसे इलजिकेल आरो बियो मोनसे एभिडेन्स गैयै आरो बियो मोनसे नाजावथावै बियो मोनसे लेटारमोन आरो दिनै गंनैबो इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनि सानै रेजिस्ट्रारखौ जेनाखि रिलिज खालामनायनि जे अर्डार बेबो नाजावथावै बेसलेस मानोना दिनै बे इन्सिडेन्टआव सोर लोब्बा दंमारो आरो गैमारा बेखौ दिहुननांगौनि थाखाय दिनै गुवाहाटी हाइकर्टनि रिटायार्ड जास्टिस हरेन्द्र नाथ शर्मा मानगोनां बिथांखौ वान मेन मोनसे इनकुवारि कमिटि जिहेतु
आसाम सरकारनिफ्राय बेखौ दिनै बानायनानै होनाय जाबाय बे इनकुवेरि कमिटिया दिनैसिमाव इनकुवेरिनि प्रसेसखौ जों मिथिनायाव जागायाखै फेक्ट फाइन्डिं बेवहाय कुनु माने जागायाखै दायनिगिरिया सोर आरो बेवहाय माने सोरहा दाय दंमारो बिनि गासै बाथ्राफोरखौ जोङो तदन्तनि उनावसो जोङो मिथिगोन अब्ला तदन्तनि रिजाल्टआनो फैयाखै बेवहाय एभिडेन्स जेबो फैयाखै गंनै इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरआ बे गाव गावनि इउनिभार्सिटिनि रेजिस्टारखौ बोरै कुनु खारन गैया हसियायै बेदि रिलिज खालामनो हायो बिथांमोननियाव जोङो प्रश्न खालामदों आरो बिथांमोननि जिखिनि रिलिज खालामनायनि जेनाखि मोनसे इनिशिएटिभ बियो मोनसे प्रश्न खालामथाव आरो क्वेश्चनेबल जादों आरो डाउटफुल जादों मानोना बिथांमोना इउनिभार्सिटिनि माने जेनाखि एक्जिकिउटिभ काउन्सिल बेवहायबो बिथांमोना मिटिं जायाखै होननानै जोङो मिथिगौ आरो बेवहाय जिखिनि एपइन्टिं अथरिटि बेवहाय माने भाइस चेन्सेलराबो नङा होननानै जोङो मिथिगौ बेवहाय माने चेन्सेलरासो एपइन्टिं अथरिटि आरो दिनै आसामनि गभर्नर मानगोनां बिथाङानो जिहेतु गंनैबो इउनिभार्सिटिनि चेन्सेलर बिथांनिफ्रायबो गंनै इउनिभार्सिटिसिम बिथां सानै रेजिस्टारखौ माबा मोनसे दाय मोननानै रिलिज खालामनांगौनि थाखाय जेबो बेबायदि नट गैया आरो बेबायदि लिरनाय बा नटिस गैया होननानै जोङो मिथिगौ अब्ला बबे राहाजों माबायदि थांखिजों बबे बेबस्थानि गेजेरजों मा जुक्तिनि थाखाय दिनै बे गंनै इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरा बे सानै रेजिस्टारखौ बेबायदि मानो खालामनो मोनखो बेखौ जोङो प्रश्न खालामदों दा बेनि थाखायनो गंनैबो इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनिसिम जोङो स्ट्रं डिमान्ड एबसुनिफ्राय आरो फरायसाफ्रा जोंजों जगाजग खालामदों गोबां स्टाफसफ्रा जोंजों जगाजग खालामदों बियो अयनाय जादों होननानै बियो अयनाय जादों दा बेनि थाखायनो थाबैनो माने उइथड्र खालामनांगौ आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लादों जे थाबैनो स्टुडेन्ट डेमनस्ट्रेशन हाबाफारि लानायनि गेजेरजों जेरैखि जाया सानै भाइस चेन्सेलरा गावसोरनि जेनाखि थांखि बेखौ जेन माने बोखांफिननानै लायो बेखिनि बाथ्राखौ जोङो बे सोमावसारनायनि गेजेरजोंबो जोङो फोरमायगोन आरो बेवहाय जेनाखि जोंनि सोमावसारनाय इन्डिपेन्डेन्ट समसिमनि थाखाय जोङो लानानै थांनो थाखाय जोङो थागथियारि जोङो दिनै जानो गोनां जादों जों दुखु मोनदों जाय माने इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर बिथांमोना साख्रि मावनो फैदों ना दिनै जोंनि अनुष्ठान प्रतिष्ठान बेखौ बुथारनो थाखाय बा जोंनि फरायसाफोरनि जेनाखि मोनसे मिजिं आसा जेनाखि थांखि बेखौ बुथारनो थाखाय बिथांमोना बेवहाय साख्रि मावनो फैदों जोंनि बिथांमोननि खाथियाव सोंनाय प्रश्न आरो बिथांमोना साख्रि मावनो जुदि फैदोंब्ला बिथांमोना सोरनिबा पलिटिकेल बेबायदि मोनसे मटिभेटेड माखासे खामान बा सोरनिबा पलिटिकेल मटिभेटेड माखासे इनस्टिगेशन बेखौनो लानानै जुदि रिलिज खालामदोंब्ला बिथांमोना हुसियार जानाया गोनां आरो गमामायैनो बिथांमोना बै इउनिभार्सिटिनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनो फैदोंब्ला स्टुडेन्ट फ्रेटारनिटिनि थाखाय खामानि मावनो फैदोंब्ला बिथांमोना सिभिल ससाइटि आरो ओनसोलनि स्टुडेन्ट आरो गावनि माने इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टफोरजों मिलायलायनायनि गेजेरजों बे इउनिभार्सिटिखौ सालायनाया मोजां नङाब्ला बिथांमोना फैबाय थानाय समाव गोबांथार सिचुएशनजों मोगा मोगि जानांनोबो गोनां जानो हागौ बेखिनि बाथ्राखौहाय दिनैनि नैबे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो फोरमायहरदों गोजोन्थों